हाय लोगोफोर आं दिनै नै मोनसे जायगायाव हायदों पार्लाराव माबा खालामनो हायदों आङो हेयार स्पा जा गाज्रि जाबाय ड्राय जाजोब्बाय खालामनोसै मैया खानायखौबो सिनबाय आङो ओमफ्राय सिननानैहा ससे सानै लोगोआ सिनना होनाय ओमफ्राय सिनना होनानै नै ससेल' जाबाय आरो बिजौखौ सिनबाय ओमफ्राय दायो माबा खालामनोसै स्पा खालामनो थोरो बिदिब्ला खालामबाय थानोसै जोंफोरो ना मा बुङो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ दा देखायगोन आं र' ओइ सुदों नै खालामनाय नोंसोरबो गासिबो मोजां जायो खानाया आरो सिख्लाफोरखौथ' बुंनो नाङा खालामखायो ओमफ्राय अब्लाबो खालामबाय थाबा मोजां नाङो आरो माय सिल्कि नाङो खानायखौ जा ड्राय जाबायमोन गोबाव जाथारबायमोन ना सुदों दायोनो आरो ओमफ्राय क्रिम फोननायफोरखौबो खिथिलांबाय थागोन आं नोंथांमोननो आं मा खालामनो दिनै क्रिमबो फोनगोन खानायखौ दायो सुबाय सुखांबायलै आंहा नै हौवाफोर बायदि नुलायलांबाय नामालै आंखौलाय जेथोथो मोनलायलांदों नायलांबाय थादों ओमफ्राय दायो सुखांबाय ओमफ्राय क्रिम फोनगोन नामाथाय नायलांबाय थानो हागोन नै नायलांबाय थादो मा खालाम जा खर' सुनायाव जा उन्दुनो ओंखारलायनायमोन आंखौ खेरें दांबोला उन्दुनो ओंखारलायो बिराद खेनें गदों बहुत सलि हरिसो न' बायद' बिराद खेनें गदों मा लाबा मोजां जागोनथाय ओमफ्राय खानसिगोन नै उन्दुनो ओंखारलायो बेबायदि खालामबाय थाबोला এনেকুৱা চুলিত কিবা লগাই হাত লগাই থাকিলে টোপনি লাগি যায় না অঁ সেইটোৱে হৈ আছে আমাৰ এতিয়া একদম টাইমো নিমিলে আৰু কিবা কোপা বান্ধি থাকিব লগা হয় ডিউটি গেলি डिउटि थांबाय थाबोला माबा खालामबाय थानांगोन आरो बिराद प्रब्लेम जाबायलै आंहा खानाया खाननोनो हालाय नांला साजोब्बाय खर'आनो खेनेंखौ बोनांगोन दे बोआलै आङो बिराद दिगदार जादों दे खानस'ना लानानै नोंथांमोनखौ मासाज खालामबाय आरो नै आइ उन्दुनो ओंखारलायदों जि गाहाम नांखादों बिदि हदाय खर' नाना होग्रा मानसि मोननायमोनबा उन्दुनो ओंखारलायदों खामबो जायाखै दुरबल मोनलायलायदों मारैबा मोनलायलायदों दिनै मासे मोजां नांदों आरो उन्दुनो ओंखारलायोलै मा हदाय बिदि नाना होग्रा मोननायमोनबा बिनानावा बियो खिथुनि आंनि खिथुनाव थानाया अन्थावथावनो पिपि मालाय हौवासाफोर बायदि नुलायदों आंखौ नायलाय जि खामखैबाय नायबाय था नै
आरो खालामबावबाय आरो मोजां नांबावबाय नै उन्दुलांफारलायदों बिदि मोनबा मा नांबावगौ आरो उन्दुलांफारलायदों आंखो दे थाथ'दे नोंथांमोना खिथिबावगोन आं र' आरो नै दायो खालामखांबाय ओमफ्राय माबायदि जाखोथाय मिथिलाबो फार्स्टआव बारा माबा पात्ता मोना माने मोजां खालायनाङो आरो ओमफ्राय साननै सानथामसो थानायनि उनावसो मिथियो मोजां जायो जाया दायो नै खालामखांबाय रेजें मोनलायलायबाय खर'खौनो उन्दुनो ओंखारलायनायमोन ओमफ्राय खालामजा गासैबो इन्टारेस्ट नाङो खालामखागोन दानि सिख्लाफोरालाय खालामखायो ओमफ्राय आंबो खालामबाय थायो ओमफ्राय गोबाव जाबायमोन हायोबारबा लकडाउननि थाखाय खालामनो मोनाखैमोन बिराद गोबाव जाबायमोन ओमफ्राय दिनै खालामहैबाय आङो हारसिंसो आङो लोगोबो गैया रावबो गैया थोदो बिदिब्ला भिडिअखौ बेसेबां फोजोबनोसै नायनानै इन्टारेस्ट मोनदोंब्ला लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय माबा खालामदो शेयार खालाम